बे समाव सादिकाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे फैबाय थानाय सेप्तेम्बर दानाव जानो गोनां बिसायख'थि आरो बेयावनो गेजेर गेजेर सोलिबाय थानाय जोंनि हालामाव सोलिबाय थानाय फोसावदिं मेल आरो बेयाव माखासे ओंखारनाय बाथ्राफोर बेनि गेजेरावनो मैया बिपिएफ हान्जानि कमेश्वर गयारी सासे गोदान दैदेनगिरि होननानै जों मिथिदों सान्थिपुर गामिनि मैया थांनाय हरनि मोनाबिलिनि समाव 25/7/2025 बिदिनखालि जोंनि सादिकाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आवथायाव थानाय 2 नं फुलबारि गामि बेयाव फोसावदिं मेल खालामफैदोंमोन गामिनि सानैसो रायजोफोरखौ लानानै। दा बेयाव बिथाङा जोंनि बाथासिपुराव थानाय एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ एसे गोख्रोङै सोंखारिलांदों। बिथाङा बुंदों बाथासिपुराव थानाय एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना राजखान्थिनि बेन्दोङाव गफबनानै माखासे हारिनि खामानि मावनायखौ बावलांदों, सोलोंथाइनि खामानि मावनायखौ बावलांदों आरो राजखान्थिजों थानानै थाखा फैसा लाबोनायनि खोथा बिथाङा बुंदों। आरो बिथाङा बुंबावदों थांनाय समाव एबसुनि दैदेनगिरिफ्रा बाइकजों बेरायोमोन, आथिखालाव स्करपिय' बलेर'जों बेरायो। नाथाय बेबायदि माखासे बाथ्राया बिथां बुंनाया जेबो सैथोथि गैया आरो बेखौ लानानै जों जोबोद दुखु मोनदों सादिकाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै। मानोना बेयाव बिथाङा जोंनि बाथासिपुराव थानाय एबसुनि बिबानगिरि होननाय लोगो लोगो सादिकाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिखौल' बुङाखै, बेयाव बाथासिपुराव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि थायो, जिल्लानि बिबानगिरि थायो बाथासिपुराव। दा बाथासिपुराव एबसुनि बिबानगिरि होननाय लोगो लोगोनो जिल्लानिखौबो बुंनाय जादों आरो सेन्ट्रेलनिखौबो बुंनाय जादों आरो दख'रानिखौबो बुंनाय जादों। बे हिसाबै जों दुखु मोननाय फोरमायदों। जों बेखौसो बुंगोन जोंनि सादिकाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गामिफोर, माखासे गामिफोर एफआरसिफोरा गोदानै बिटिआरआव सोसनजाबाय। दा बेयाव फैगौ सेप्तेम्बराव जोंबो काउन्सिलनि इलेक्सनाव भट होनो मोनसिगोन। बेयाव जोंहा गोजोननाय दं। दा बेयाव गोबां राजखान्थि हान्जाफोरा इलेक्सन गेलेनो बेयाव केम्पेइन खालामफैदों, पार्टि दाफैदों, भट कमिटि दाफैदों। जोंहा बेयाव बुंनो गोनां जेबो खोथा गैया। बे सुबुंखान्थि हादोराव बयहाबो मोन्थाय दं भट गेलेनो, फैथों, जों गासैखौबो वेलकाम खालामदों। नाथायबा बेयाव फैनानै माहारि आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद बा गुबुन गुबुन माहारि आफादफोरखौ सोंखारिफैनाय, बायदिसिना नंथारै बाथ्रा बुंफैनाय, बेयाव जोंनि सादिकाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोद दुखु फोरमायदों। आरो बिनि गेजेरजों बिथांमोनखौ जों खावलायनो सानदों फैबाय थानाय समाव जाहाथे बेबायदि गुबुन गुबुन माहारि आफादफोरखौबो जाहाथे सोंखारिया, गावसोरो राजखान्थि खालामनो फैदों, राजखान्थि खालाम, डेभेलपमेन्टनि बाथ्रा बुं, उनाव मा मावगोन बिनि बाथ्रा बुं, सिगाङाव मा मावदोंमोन बिनि बाथ्रा बुं। जाय राजखान्थि हान्जायानो फैया मानो गावसोरनि उननि समाव जेखौ मावनो, डेभेलपमेन्टनि खामानि मा मावगोन बिनि सोमोन्दै गावसोरनि एजेन्डानि सोमोन्दै रायजो राजाजों रायलाय। बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ सरजाबनानै बाथ्रा बुंनो जेबो गोनांथि गैया। बिथांमोना बुंबावदों राजखान्थियाव लोब्बा थानानै बिथांमोना सोलोंथाइनि फारसे जेबो गोसो गैया होननानै। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिथाङा बेबायदि बोसोन होनो हानाय बिथाङा सोर? बिथांखौ जोङो सोंखारिदों। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जिखिनि मावनांगौ खामानि, जोंनि प्रट'कल बायदियै दुलाराय बर' फरायसा आफाद मिरुनि बिथोन बायदियै, जिल्लानि बिथोन बायदियै जोङो दख'रा आफादा जेबायदि मावनांगौ बेखौ जों मावबोबाय थादों। दिनैनि समाव जोंनि सादिकाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय साफ्रोमबो फरायसाफोरजों जोङो मोजाङै सोमोन्दो दङ आरो बिथांमोनखौ जोङो जेखिजाया समाव, नांगौ बायदि समाव जोङो बिथांमोनखौ खबर लायो। बिथांमोननि थाखाय जोङो थांनाय गोलोम बोथोर, नै दा सोलिबाय थानाय गोलोम बोथोर बन्द, बेयाव कचिं होदोंमोन जोङो 3 जुलाइनिफ्राय। बे मैया दाख्लैसोनि गेजेरावसो जोबनानै थांदों। दा बिथाङा बेखौ नुवाखै नामा? आरो फैबाय थानाय समाव फैगौ मेट्रिक आनजादनि थाखाय जोङो न'खर न'खर थांनानै फरायसाफोरखौ लोगो हमगोन। बिथाङा बेखौ हयथ' मिथिफेरा जानांगौ, एबसुआ मा मावो बेखौ मिथिया। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै, जिल्ला आफादनि बिथोन बायदियै जोंनि एफआरसिनि माखासे गामिफोरनि डाटा, भटार लिस्ट बेखौ जोङो दैथायहरनानै गथायनानै दिनैनि जिखिनि
बिटिआरआव गोदान गामि हाबनाय खामानिया जादों बेखौबो जोङो जेखौ मावनांगौ जेखौ बिथोन मोनदों बेबायदिनो मावदों। दा बेबायदियैनो बेनिखायनो दिनै बिथांमोना नैबे गोदान हाबनाय गामिफोराव भट बिनो फैनो हानाय बेबायदि मोनसे थासारि जादों। नङाबा जुदि खामानि मावामोनब्ला रायजो राजानि मददजों दिनै बिथांमोना जेखि राजखान्थि हान्जायानो फैया मानो बेबायदि इलेक्सननि केम्पेइन खालामनानै जोंखौ मुं सोनो हानाय बेबायदि गोहो मोननाय नङामोन आरो बेबायदि परिस्थितियाबो जानाय नङामोन। जों बेखौसो खावलायदों जाहाथे फैबाय थानाय समाव बेबायदि सोरबा माहारि आफादखौ बा एबसुखौ सोंखारिनानै जाहाथे ओनसोलाव दाङाबाजि जाया, दावराव दावसि खालामा बेखौ जों खावलायदों। आरो नैबे मोनसेखौ खावलायबावदों जोङो, जाय बिथाङा थांनाय हरनि मोनाबिलिनि माने 25/7/2025 मायथाइ एदिनखालि मोनाबिलियाव एबसुखौ लानानै जिबायदि सोंखारिदोंमोन बिथाङा 24 घन्टानि गेजेराव निमाहा बिनांगौ ससियेल मिडियानि गेजेराव समाजनि गेजेराव, अब्लासो जों बिथांखौ गनायगोन। मानोना बिथाङाबो जोंजों सिनाखि, जों बिथांखौ गेजेर गेजेर लोगो मोनबाय थायो, माथो होयो। बेबायदि बिथांखौ जोङो सानाखैमोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बेबायदि गाज्रि मोनसे नोजोर दं होननानै। बिथाङा दिनै सादिकाजुलि दख'रानि सिङाव थानाय बर' गामिफोरनि सायाव सिगाङाव मा मावदों उनाव मा मावगोन जोंहा बिनि सायाव जेबो बुंनो गोनां गैया। बिथाङा दायो राजखान्थि खालामनो फैदों, राजखान्थि खालाम। खिन्थु जों दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेबायदि गाज्रि मुं सुनानै बा बबेनिफ्रायबा फैसा लाबोनानै गारि लाबोनानै गावनि न'खरखौ सुफुंदों, रायजो राजानि जेबो खबर लायाखै, बेबायदि मोनसे खोथाखौ जाहाथे जोंनि सिगाङाव बुङा, जोंखौ बुङा। जों सादिकाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौ गोख्रोङै खावलायदों जायखि राजखान्थि हान्जायानो फैया मानो जाहाथे राजखान्थि खालामबा मोजां खालामफैदों, बारलांनाय समफोरनि बायदि जाहाथे दावराव दावसि खालामफैया। आरो जुदिसो दावराव दावसि जायोब्ला जाय बिथांमोननि खुगानि रावा ओंखारदोंमोन बिसोरनो दायनिगिरि जागोन आरो बे दायनि साजाखौ बिथांमोना सिस्टेम बायदियै मोननांगोन, बेखौ जोङो रोखा फोरमायदों। बिथाङा आरो बुंबावदों, बिथांनि भिडिअनि गेजेरजों बिथाङा बुंबावदों, बाथासिपुराव थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि आरो जिल्लानि बिबानगिरि बिथांमोना सोरबा हान्जानिफ्रायलायनो 25 लाख लाबोनानै जाफैदों। सोर बेसेबां जाफैदों, माब्ला जाफैनाय आरो मा खालामखो, माला समावमोन बेखौ रोखायै फोरमान होनांगौ। बिथाङा जुदिसो रोखायै मिथिदोंब्ला सोरनिफ्राय लाबोदों बेखौबो फोरमायनांगौ, मा डाटा दं बेनाव बेखौबो रोखा खालामनांगौ। आरो जुदिसो लाबोमारदोंब्ला दिनैसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्रा बेबायदि मोनसे गाज्रि थासारियाव थानाय नङामोन। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्रा गासैनिबो न'खरा नांगौ बायदि मोजां खाबुनि नंजोबा। दा बेखौ बिथाङा मिथिगोन ना मिथिया? हर सान रायजोनि थाखाय जिखिनि मावनांगौ बेखौ मावनो थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्रा खस्थ' खालामदों। मालाबा मोनजादों, मालाबा मोनलोङाखै, मालाबा गावनि खामानिखौनो गारनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबाननि खामानिखौ मावफैदों। बेखौ बिथाङा एसे बुजिनाया मोजां। आरो जुदिसो बेयो थारैनो बेयो बुजिनो नाजाथारदोंब्ला जोंनि दख'रा नि मावख'आव थाफै, बिथांखौ जों ओरैनो जाहोगोन, फ्रियाव जाहोगोन, बिराद मोजां उन्दुहोगोन जों बिथांखौ। बिथाङा नायफैनो हागोन जों माबायदि जायो, माबायदि थायो। जों मालाबा ओंख्रि मोजां मोनजाया, मालाबा जोङो माइरं राननांगौ जायो, मालाबा जोंना गेसआनो गैया, बेबायदि अबस्थायाव जोङो थानो गोनां जायो। जोंनि बिबानगिरिफ्रा बेबायदि थानो गोनां जायो। बिथाङा हयथ' मिथिया जानो हागौ। बिथाङा दिनै राजखान्थि खालामदोंब्ला बर' रायजो राजाफोरनि इयुननि माखासे जौगानायनि थाखाय खामानि मावनांगोन, राजखान्थि खालामनांगोन। जुदिसो बिथाङा राजखान्थि खालामनो नागिरदोंब्ला सोरखौबा मुं सुनानै राजखान्थि दा खालामथों, बेखौ जोङो रोखायै बिथांखौ खावलायदों आरो सोंखारिदों। मैया हरनि समाव बिपिएफ हान्जा मोनसे पार्टिया 2 नं फुलबारि गामियाव मोनसे मेल लादोंमोन। बे मेलनि गेजेरजों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि, सादिकाजुलि दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो जिल्लानि साफ्रोमबो बिबानगिरिखौ गाज्रि रावै सासे मानसिया बुंदों। बिनि मुङा जाहैबाय कमेश्वर गयारि। बिथाङा 2 नं सान्थिफुरनि। बिथाङा जोंनि ओनसोलाव फैनानै मेलनि गेजेरफ्राव गाज्रि बाथ्रा बुंनायखौ जोङो सादिकाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खारिदों। आरो जोङो बिथांखौ मोनफ्रोमबो
दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो बर' हारिनि मोनफ्रोमबो हारिमायारि आफादफोरजों बिथांखौ जोङो बाहागो लानाय नुफेराखै आरो बिथाङा हारिनि मोनफ्रोमबो खामानियाव मावफेराखै आरो बिथाङा साननैसो सिगां बिथाङा बर' फिल्माव एक्टर हिसाबै मावदोंमोन। बिथांखौ जों सिनायो आरो दानिल' नङा, जों उन्दैनिफ्रायनो बिथांखौ नुदों। बिथाङा जाहैबाय जोंनि ओनसोलाव फैनानै भाइरास सोनो फैदों आरो बिथाङा जाहैबाय भाइरास सोनायल' नङा, बिथाङा जोंनि ओनसोलाव फैयोब्ला गावजों गाव गामियारि थासारिया जोबोर गाज्रि जागोन। बिथांनि रावा ओरैबायदि खैफोद, माने गामिनि थासारिखौ खैफोदाव लाखिगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो बुंगोन, सा दिखियाजुलि ओनसोलाव थानाय मोनफ्रोमबो बिटिआर ओनसोलाव गोग्लैनाय भटार मोनफ्रोमबो गामियाव जाय जेराव थांगोन बिथांखौ बिथांनि राव आरो बाथ्राफ्रा मोजां नङा, बिनिखायनो बिथांखौ फैनो होयैआनो मोजां। मानो होनबा बिथांनि बुंनाय मोनफ्रोमबो बाथ्राया दुलाराय बर' फरायसा आफाद आरो माहारिबाद आरो गासैबो मेलेमजिबि बिथांमोननि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजाफोरनि थाखाय जोबोर गाज्रि। आरो बे बाथ्राखौ बिथांनिसिम ससियेल मिडियानि गेजेरजों आं गोख्रोङै बुंनो सानदों। बिथाङा सासे बर' हारिनि खामानि मावदोंब्लाबो बिथाङा सम सम जोंनि सा दिखियाजुलि दख'रानि मावख' खाथियाव जिरायनानै सासे सुखिदार बायदि थाफैग्रा मानसि आरो बिथाङा जाहैबाय CID बायदि थाफैयो सा दिखियाजुलि दख'रा अफिसनि मावख' लांगोनाय खाथियाव। बिनिखायनो सोरनि गारिया फैदों, सोरनि मटरा फैदों, सोर आलासि फैदों बेखौ नायदिंफैबाय थायो। बिथाङा जोबोर माने मोजां मानसि होननासो बुंनांगोन लास्टाव। मानो होनबा जोंनि मोजां गाज्रिखौ नायफैग्रा, बिथाङा जोंखौ हेफाजाब होग्रा, थुलुंगा होग्रा, सम सम जोंनि अफिसाव हाबोबा मोजां। मानो होनबा जों आलासि हिसाबै जोङो नोंथांखौ लुबैयो। मानोना नोंथाङा जोंनि गाज्रि मोजां नुदोंब्ला जोंनि अफिसाव फै आरो जोंखौ फोरोंफै, फोरोंनानै बुंफै माया जादों माया जायाखै आरो नांगौबा जों रायजोनि थाखाय मा मावदों बिनि हिसाबखौ जों नोंनो सानसे नङा बोसोरसेनि हिसाब होबाबो जों हाख'नाय नङा। नोंथाङा मा मावदों बेखौ जोंनो हिसाब हो, बिनि उनाव जों नोंथांनो जोंनि मा मावदों दख'रा आफादा हिसाब होगोन।